खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फोरदाना दैमारिनि 23थि मुंख्लं सान फालिदों आसामनि मोनब्रै भट मिरुआव गाबोन भट लाफिनगोन इउकेआव कर'ना गाग्लोबनायनि लैखोना आसामावबो दिल्लीआव 6 सान लकडाउन फोसावबाय आसामनि आगु गिबि मन्थ्रि डक्टर भूमिधर बर्मना गैलिया गाबोन रायजोआरि मान होना जोबथा बिदाय होगोन कोविड प्रटोकलनि गेजेरजों 11 मेनिफ्राय एचएस जोबथा हानजाद गलपारा जिल्ला एबसुआ बाथौ बावनायजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबो फालिदों बीजेपीआ मोन 100 मासि मोना कंग्रेस एआईडिएफ महाजोता बीजेपीखौ खहा खालामदों नक्सलिया खौरां दैथायग्रानि दाय लागायनानै सानै लाइमोनखौ बुथारदों कर'नानि थाखाय हंकंआ 3 मेसिम भारत फैनो थांनाय बिरखां दिङाफोरखौ बन्द खालामथ'बाय मैयानि आईपीएल मैचआव रयेल चैलेंजर्स बेंगलोर आरो दिल्ली कैपिटल्सआ देरहायो सानक फिल्मनि हानजाया कर'ना प्रटोकल बादियै शुटिं खालामनायनि थाखाय कर'ना साग्लोबजानायनिफ्राय जानगाराव दायो आबुं रादाब उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुंख्लं फोरदाना दैमारिनि 23थि मुंख्लं सान फालिदों उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय सोमलिगुरि गामियाव बानायनाय मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै 23थि मुंख्लं सान फालिदों मिथिनो हानाय बादिब्ला मुंख्लं सान फालिनायनि गिबि हाबाफारि बादियै उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि लहित बरुवा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बरुवा मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बबेखानि फोरदाना दैमारिया मावलांनाय खामानिफोरनि बागै फोरमायथिनायजों लोगोसे बिथांनि मावलांनाय खामानिफोरखौ उन जोलैनो होलांनो थाखाय एबसुआ खामानि मावगोन होननानै दिपेन बरुवा गावनि बुंथियाव बुंथियो बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि मुंख्लं खाम्फाफोरखौ साबना हामना खालामनायनि सायाव एबसुआ अरायसम नोजोर होगोन आरो मुंख्लं नखरफोरा जाहाथे खैफोदाव गोग्लैनाङा बेनि थाखाय बिटिआर सोरखारनि होहै खामानि मावगोन होननानैबो दिपेन बरुवा गावनि बिबुंथियाव बुंथियो आसाम विधानसभा बिसायख'थिया मोनथाम खोन्दोआव जालांबाय नाथाय गिबि आरो नैथि खोन्दोआव खुंजानाय बिसायख'थियाव माखासे आयेन बेरेखा आरो हिंसायारि जाथाय जानायनि थाखाय मोनथाम बियाबनि मोनब्रै भट मिरुआव भट लाफिननाय जागोन बिसायख'थि आय'गा फोसावनाय बादियै गाबोन 20 एप्रिल खालार खालि बे मोनब्रै भट मिरुआव भट लाफिनगोन बे मोनथाम विधानसभा बियाबनि मोनब्रै भट मिरुआ जादों 1 नं राताबारि बियाबनि 149 नं भट मिरु इन्द्रा एमभि स्कुल 10 नं सनाय बियाबनि 109 नं भट मिरु 463 नं मध्य धनश्री गुदि आरो 14 नं हाफ्लं बियाबनि 107 नं एकथलिर गुदि फरायसालि आरो 107 मलदाम गुदि फरायसालिनि भट मिरु गाबोन फुंनिफ्रायनो बे मोनब्रै भट मिरुआव फिन भट लाफिननाय जागोन बेनि थाखाय जिल्ला खुंथाया आबुं थियारि खालामखाबाय भारत हादराव कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लादों रबिबारखालि सानसेनि गेजेरावनो भारतआव गोदानै 2,76,000 बांसिन सुबुंनि देहायाव कर'ना बारदेरदों कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा आसामावबो सानफ्रोमबो बांनायनि सायाव बांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि आयुर्वेदिक मेडिकेल कलेज हस्पिटालाव आरो सुरुसजे स्टेडियामाव अरायथा नङि कोविड हस्पिटाल फसंफिननो गोनां जादों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला जालुकबारि आयुर्वेदिक मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव कर'ना बेरामिफोरनि थाखाय गं 100 बिसना आरो सुरुसजे स्टेडियामाव गं 400 बिसनानि अरायथा नङि देहा फाहामसालि थियारि खालामनाय जादों बेजों लोगोसेनो आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि कर'नाखौ लानानै रायजो राजाफोरनो इयुन सांग्रांथि होदों सावस्रि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला कर'नानि नैथि दोहौआ इउकेआव गाग्लोबनायनि महर आरो लैखोनखौ आसामावबो नुनो मोननाय जादों कर'ना भाइरासनि नैथि दोहौनि गाग्लोबनाया सिगांनिख्रुइ गिख्रंथावसिन आरो बाराबो गोबाव समसिम गोजावना थायो कर'नानि नैथि दोहौनि बे गाग्लोबनाया सिगांनि रुजुनायाव सुबुंनि समफ्ल गाज्रिसिनै गाग्लोबो आरो खहा खालामो बबेखानि कर'नानि गिबि दोहौनि बादि बे गोदान भाइरासआ लैखोन नुजायै नङा सुबुंनि देहायाव हाबनायनि उनावनो कर'नानि लैखोनफोरखौ नुनो मोनो होननानैबो सावस्रि मन्थ्रिया फोरमायदों मुलुगनां गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाया थाद'नाय गैयै बांगासिनो दं बेबादिनो भारतनि राजथावनि दिल्लीयावबो थासारिया गाज्रिनिख्रुइ गाज्रिसिन जालांगासिनो दं दिनै दिल्लीनि गाहाय मन्थ्रि अरबिन्द केजरीवालआ दिल्लीखौ मोनाबिलिनि 10 रिंगानिफ्राय फैगौ समबारखालि फुंनि 5 रिंगासिम 6 साननि थाखाय लकडाउन फोसावबाय दिल्लीयाव थांनाय 24 घन्टायाव सा 23,500निबो गोबां रिपर्ट मोनदों केजरीवालआ खावलायोदि दिल्लीनि थागिरिफोरखौ लकडाउननि गाइडलाइन्सखौ मोजाङै फालिलांनो
गाहाय मन्त्रि केजरीवाला खावलायबावोदि बे फिसा लकडाउनाव माइग्रेन्ट्स वार्कार्सफोरा नोगोरखौ गारनानै थांनाङा होननानै। आसामनि आगु गिबि मन्त्रि आरो कंग्रेसनि गागि दैदेनगिरि डक्टर भुमिधर बर्मना आरो गैलिया। रबिबारखालि मोनाबिलियाव आगु गिबि मन्त्रि डक्टर भुमिधर बर्मना दिसपुर हस्पिटालाव जोबथा हां नागारो। मुंख'नो गोनांदि आसामनि आगु गिबि मन्त्रि डक्टर भुमिधर बर्मननि रुंसारि जानायाव आसाम सोरखारा सानथाम रायजोआरि दुखु फोरमायनाय सान फोसावदों। बेनि बागै आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारि बिष्णु बरुवाया फोरमायनाय बादिब्ला आगु गिबि मन्त्रि डक्टर भुमिधर बर्मनखौ मान होनानै रायजोआरि दुखु फोरमायनाय सानफोराव गासिबो सोरखारनि मावख'आव उरायनाय हादरनि फिरफिलाखौ सासे बिरहोनाय जागोन। बेनि अनगायैबो बे समफोरा जायखिजाया फोरबो आरो रंजानाय हाबाफारिफोर बानजायनाया जानाय नङा। मंगलबारखालि डक्टर भुमिधर बर्मननि सहरखौ रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होगोन। मुंख'नो गोनांदि भुमिधर बर्मना जिउ गोमानाय जाथायखौ आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखी, आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बरा, कंग्रेसनि दैदेनगिरिफोर गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाल, मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, हेंथा दोलोनि दैदेनगिरिफोर आरो आसामनि गुबुन गुबुन हारिनि माहारियारि आफादफोराबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। काउन्सिलआ सिगाङावनो फोसावखानाय खालार बादियैनो 2021 मायथाइनि एचएस जोबथा आनजादखौ खुंगोन। आथिखालाव कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै गासिबो आनजादफोरखौ फावसयनो आरो केन्सेल खालामनो दाबि खालामनाय जादोंब्लाबो सोरखारा नोजोर होआखै। जेरैखिजाया आनजाद खुंनायनि थाखायसो गोख्रों थियारि खालामदों सोलोंथाइ बिफाना। काउन्सिलआ सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला सिगाङावनो फोसावखानाय 11 मे खालारनिफ्राय एचएस जोबथा आनजादखौ खुंनाय जागोन। काउन्सिलनि बिथिंनिफ्राय आनजादसालियाव मोजाङै सेनिटाइज खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो आनजादसालियाव हाबनायनि सिगां फरायसाफोरखौ स्क्रिनिं खालामनाय जागोन आरो साफ्रोमबो फरायसाफोरा मास्क गाननो नांगोन। मुंख'नो गोनांदि आनजादसालियाव कर'ना भाइरासनि गाइडलाइन आरो प्रट'कलखौ मोजाङैनो फालिनो खावलायदों। गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बैसागुनि 5 अक्ट'आव दुधनैयाव थानाय गाहाय मावखुलि कालचारेल भवनाव सानस्नि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बाथौ बावनायजों लोगोसे रंजालि बैसागु फोरबोखौ फालियो। सानसेनि बे हाबाफारिनि गेजेरजों आफा बोराइ बाथौनाव आरज गाबनानै गोजोन आरो सान्थिनि थाखाय फारा जरासे हगारो। लोगोसे गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान बानस'नानै आजिरा लानाय बानगिरिफोरखौ गांफा गांफा आर'नाइजों मान बावो। बे हाबाफारिनि गेजेरजों दानि गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गेदेमाफोरखौबो खुलुमनानै सिगां फारसे दावगालांनो हानायनि थाखाय बोर लायो। गवालपारानि निउज बिउरिअ बुद्धदेब खाख्लारि। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि सिगां खौरां बिजोङाव फैफिनदों बिजेपिनिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय बिसायख'थि गेलेयि हजाइनि एमसिएलए सिलदत्त देबा। सिलदत्त देबा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिजेपि मित्रजोटआ मोन 100 मासि मोना। 100+ मासि दखल खालामनाया बिसायख'थिनि समाव बिजेपिनि स्लगानमोन, नाथाय बिजेपिआ मोन 100 मासि मोननाय नङा। कंग्रेस एआईयुडिएफनि महाजोट बिजेपिखौ माखासे खहा खालामदों। बबेखानि कंग्रेस एआईयुडिएफआ गोरोबथा खालामनायनि थाखाय मुसलमान हारिनि भट गावासै। आं बिसायख'थि गेलेनायमोनब्ला हजायाव बिजेपिआ जेननोबो हागौमोन होननानै सिलदत्त देबा बुंदों। दिनैनि फुंबिलि समाव लामा सेराव सानै लाइमोननि गोथै स'आ मोनदों। सुकमानि एसपि केएल ध्रुबनि फोरमायनाय बादिब्ला दिनै फुंबिलि समाव जगरगन्डा आरो चिन्तालनार गेजेरनि मिलेमपुल्लिनि लामा सेराव सानै लाइमोननि गोथै स'आजों लोगोसे फोरमानलाइ मोनदों, जेराव खौरां दैथायग्रानि दायाव बुथारनाय जादों होनना नक्सलिया फोरमायदों। मिथिनानै मोननाय बादिब्ला बे सानै लाइमोना 21 बोसोर बैसोनि मरकम अर्जुन आरो 15 बोसोर बैसोनि हिरमा। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला बे सानै लाइमोनखौ नक्सलिफोरा गुबुन जायगायाव बुथारनानै लामा सेराव गारनानै दोनफैदों। भारत हादरनि गिथाव कर'नानि थासारिखौ नायनानै हंकंआ 3 मेसिम भारतआव फैलाय थांलाय खालामग्रा बिरखं दिङाफोरखौ बन्द' खालामथ'बाय। हंकंआ फोरमायनाय बादिब्ला थांनायनि 72 घन्टा सिगांनो गासै बिरखं दिङा दावबायारिफोरा आरटी-पीसीआर नायजानानै कभिड-19 नि नेगेटिभ रिपर्ट दिन्थिनांगौ। बेनि सिगां रबिबारावनो हंकं सोरखारा गोदान मुम्बाइनिफ्राय हंकंनि बेंकनि गेजेराव थानाय विस्तारा एयारलाइन्सनि गासै बिरखं दिङाखौ 3 मेसिम बन्द' खालामनो थाखाय फोसावो। बे थांखिखौ विस्तारा मुम्बाइ हंकं बिरखं दिङाजों रबिबाराव मोनहैनाय 3 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि जाउनाव लानाय जायो। बेखायनो दायो भारत आरो हंकं थांलाय फैलाय 3 मेसिम बन्द' थागोन। 2021 आइपिएल मेचआ मैया मोननै स्टेडियामाव गेलेजायो, एमए चिदम्बरम स्टेडियाम आरो वानखेड़े स्टेडियामाव। गिबियाव मेचखौ एमए चिदम्बरम स्टेडियामाव रयेल चेलेन्जार्स बेंगलोर हानजाया कलकाता नाइट राइडार्सनि हेंथायै गेलेदोंमोन। रयेल चेलेन्जार्स बेंगलोरआ गिबियाव बेटिं खालामना 7 विकेटआव 204 रान खालामना कलकाता नाइट राइडार्सखौ फेजेनो।
रयेल चेलेन्जार्स बेंगलर हानजानिफ्राय मैक्सवेलआ 78 रान बांसिनै बुयो आरो एबी डेविलियर्सआ 76 रान बुयो। नाथाय कलकाता नाइट राइडार्सआ 20 ओभाराव गासै 8 विकेटआव 166 रान बुनानै जेननांगौ जायो। नैथि मेचखौ गेलेदोंमोन वानखेड़े स्टेडियामाव पंजाब किंग्सआ दिल्ली कैपिटल्सनि हेंथायै। गिबियाव पंजाब किंग्सआ बेटिं खालामना 20 ओभाराव 4 विकेटआव 195 रान खालामो। पंजाब किंग्स हानजानिफ्राय मयंक अग्रवालआ 69 रान बांसिनै बुयो आरो केएल राहुलआ 61 रान बुयो। नैथि इनिंसआव पंजाब किंग्सआ होनाय टार्गेटखौ दिल्ली कैपिटल्सआ आबुं खालामो। 19.2 ओभाराव गासै 4 विकेटआव 198 रान खालामनानै पंजाब किंग्सखौ फेजेनो। दिल्ली कैपिटल्सनिफ्राय शेखर धवनआ 92 रान बांसिनै बुयो आरो पृथ्वीआ 32 रान बुयो। जाय समाव कोविड-19 नि थाखाय दिल्लीयाव लकडाउन होनो गोनां जाबाय आरो गोबां फिल्म शुटिंखौ दोनथ'नो गोनां जादों, बे समाव रियेल हिर' विद्युत जमलआ 3 दाननिफ्राय सनक फिल्मनि शुटिंखौ खालामना फोजोबबाय। नाथाय बिथांनि हानजानि सासेबो सोद्रोमाया कर'नाजों साग्लोबजायाखै। बेनि गाहाय जाहोनखौ फिल्म प्रडिउसारनि फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना जाय शुटआव जेसेबां मानसिनि गोनां जायो बेखिनिखौल' लिंहरनाय जायोमोन। मोनसे शुटिंआव 15 एबा 20 नि बांसिन थुबुर जायाखैमोन आरो बिसोरखौ गुबुन गुबुन खथायाव थानो बिथोन होनाय जादोंमोन। बबेखानि गोनांथि समावल' लेंहरनाय जादोंमोन। हानजानि सा 23 आ सानफ्रोमबो शुटिंआव फैनाय एक्टर आरो एक्ट्रेसफोरनि गारि बाइकफोरखौ मोनफैनाय लोगो लोगो सेनिटाइज खालामनाय जायोमोन आरो साफ्रोमबो सोद्रोमाया 20 मिनिटनि उनावनो सेनिटाइज खालामनांगौमोन। कर'नानि बिब्दि प्रट'कलखौ मानिनानै सोलिनायाव गोबां जेंना आरो समनि गोनांथि जादोंमोनब्लाबो शुटिंआव थाद'नाय गैयालासे सोलिनायनि थाखाय जोबनानै थांबाय। गोजोन्थों। दिनैनि रादाबा एसेनोसै।